बिथांजोनि 50k जानायनि सरप्राइज लाबोदों आं मोनसे लायनो थांनि हा पता गैया इउटुबाव 50k जाबायथ' 50k साबस्क्राइबार जाबाय बिथांजोनाबो अलमस्ट हाफ सेन्चुरि कमप्लिटेड 50,000 ओमफ्राय सन्थला होनो नामा नोंसिना बेयो बेसेबांनि बायोमोनलाय नोंसोर बेखौहाय दायो बेसेबां सोलिदों केजि हिसाबसो दाखालि बाबाया 200 टाका केजि बुङामोन 200 टाका केजिनि बायनानै लाबोआमोन बाबाया आच्छा सन्थला दालिमा बेखौ जाग्रोबाय आं लाबोनाया गोमोनसिन माने मोजांसिन बेखौ फोजोबो आं बेनो 50k साबस्क्राइबार जानायनि मोनसे बुस्थु लायनि थांनि र' आं मा बुस्थु लायनो नागिरदों सासे कनफिउस जागासिनो दङ बै माबाया लोगो थाखो होननानै आच्छा जोंनाबो मोनसेखौ लाजोबनि आं र' सानैल' नालाय जाग्रायानो संथ'वाखै बिराद लेट सङो जों बबाव थांखो माबाया साखुवा दखानाव लांफैबाय आं खाथियावनोखा नालाय जोंनाथ' दखाना दा बे सानदों आङो बिराद गिदिर बुस्थु बायनो नागिरदों नायनोसै रिएक्सनखौ नायनो आं एक्सुवेलि बे गाइखेरनि बुस्थु जाया अब्लाबो नायनोसै आं बेखौ मा होनो जिरखानानैसो लांबावनोसै आं 50kनिनो ना सारप्राइज जानो होननानै एक्सुवेलि बार्थडेबो फैगासिनो दंमोन ना बावथारला फेमिलि ब्लग Hey, 50k complete जानायनि केक खादों केक हानांगौसो केन्डेलालाय बिदि केन्डेला महर रायजोफोर बिथांजों बार्थडे जाथारसिगोन बार्थडे 50k साबस्क्राइबारनि केकआ बार्थडेबो बावला सेस साकुवा आं डास्टबिननि प्लास्टिकजों जाबजों फिवहैबायदां दहाय आं बिदि मोनदों दा गैला आया आं प्लास्टिकखौ नायमाराखैमोनथ' जानलालै बे अराव सावनाय साखुसो नै पिंक कालारनि साखुवा गैलानो बेदराबो गोदानांसिगौ बेदर लाबोदों जों टेबोल मोनसे नांगौसो नाना बेनिखौ बोखारनानै लांबायना बियो माबा बायफैदों ओमफ्राय केकखौ हाग्रोनोसै आं सिखाया गोमाबाय आंना सिखा गोमानायनि पानिसमेन्ट जौसो गाबोन हायदावगोन 50k साबस्क्राइबार नार्जिनि चेनेलनि हेपि 50 50k साबस्क्राइबार जानायनि गावसो जाबाय आं दौगोन सानदोंमोन आं नों जा आं जाथ' होननानै बयखौबो रायजोफोरखौ थेंक इउ होननानै बुङो खारन गासैबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट खारन जेब्ला आङो फार्स्ट इउटुब चेनेलफ्राव फैदोंमोन बे समावलाय एकदमै माने आं बेबादिबो सानाखैमोन जे आङो इउटुब प्लेटफर्माव फैनानै माबा मोनसे समावहाय जेब्ला भिडिअ मा लाबोजेनदोंमोन आं ओरैनो आं सानाखैमोन जे एसेबां आंनि माने बुंनायफ्रा बा आंनि मेडिकेल हेल्थ माने टपिक टिप्सफोरखौ खोथानायफ्रा एसेबां मानसिफोरजों मोजां मोनजानाय होननानैहाय थ' होनब्लाबो गोबां मानसिफ्रानो आंखौहाय सापर्ट खालामबाय माने आंखौहाय आरोनो एनकारेज खालामहरदों बांसिन कमेन्ट्सफोरजोंहाय थ' बेनिखायनोहाय आं गोसो गोरबोजों थेंक इउ होननानै बुङो ओमफ्रायहाय दासान्दिथ' आङो हेल्थनि कोनो टपिक्सफोरखौहायनो थिग थाक मथ' लाबोनो हायाखै लास्ट सार्भाइकेल केन्सारनि आङो माबाखौहायसो बुंदोंमोन माने जेन' बयबो साफ्रोमबो एसे प्रिभेन्सन बा
प्रिकसननि गुनैहाय कनसियास जायो बिनि गुनैहाय आङो बुंदोंमोन थ' हायोब्ला बेबादिनो नायनायसै माब्लाबा माब्लाबा नोंथांमोना जिहेतु आंखौ सापर्ट खालामनानै दिनैहाय 50K माने साबस्क्राइबारसिम लाबोबाय आरोना थ' माब्लाबा चेष्टा खालामनायसै जाहाथे आङो मोजां भिडिअफोरखौ लाबोनो हायो थ' दा जिहेतु संसार जाबाय संसारनि अनेक टेनसन प्रेसार ओरै माने साननाय हनायफोरजोंहायबो समावहाय स्टेबल थानो हाया थ' बिनि जुनैनो दासान्दि आं जेबो भिडिअ लाबोआखै थ' आसा खालामो उनफ्रावहाय आरोबावनो मोजां मोजां टपिकफोरखौ नोंथांमोननोहाय खोन्थानो हानाय होननानैहाय Hey, 50K. No. बिथांजोनि 50K आव आंनो जाहोलाब्रा बे जा फवासे जिलेबिखौ आंनोनो दौबोजोब्बाय लामायावहाय ओरैबादि अनो आंनो लाबो खैथा जाखोथाय फात्ताखौनो मोनाखै आं गारि सलायदों बे दौगासिनो गावबो जाबाय आंनोबो दौबाय फवासे जाबाय सेस जाबावनोबा एसे जाबावदो थ' बिथांजोना 50K साबस्क्राइबार जाबाय आरो ना नोंथांमोननि सापर्ट अननायावनो ओमफ्राय आंनि ब्लगाव आं खिथानो नागिरदों दिनै मा मैगं संनो नागिरदों जों बे नैबे बिनि फेभरेट लाव बिजौआ खिन्थु दिनै संला आं फ्रेस बायहेरायाव दिरुनना दोननांगोनलै बेखौ फ्रेस थानाय बेदरा मोननै दं जोंहा दिनै क'क्राझारनिफ्राय लाबोनाय मोनसे मैसो मोनसे अमा ओमफ्राय बेखौबो एवनोसै आलुआ दहाय हानाया एसे माबा जाबाय नै ओमफ्राय आरो स्पेसियेल बुस्थु दंबावो आइरन थायो नामा बेवहाय मा मा थायो माबा थालिर मैखुन रेडि खालामसै आं संनो बिथांजोंखौ हेल्प होफानोसै थ' इन्टारटेनमेन्ट फेमिलिसिम माबाय इन्टारटेनमेन्ट लाथाव ब्रादारनि बायदि गुड निउस फैनो थांगासिनो दं सोरनाबा सोरनाबा ओमफ्राय बार्थडेबो फैगासिनो दंखायो डेटआ बावला थ' जों दायो रेडि खालामबाय थाथोंसै ओमफ्राय बै चेनेलाव दहाय मोनसे भिडिअ होदोंमोन आं बे जाहैबाय क'क्राझारावहाय जोंहा सबर्न आइजाक बे फैगोन सासे उन्दै प्रफेसार आरो बिथाङा साइन्टिस्टबो ओरैबायदि टेलेन्टेड बेंगलि USA आव थाग्रा थ' बेखौ आं होदोंमोन आरोना बिथांमोना जायफ्रा नुवाखै थ' बारा गोबाव खालामला रेडि खालामसै जानाय लोंनायनि एसे सापर्ट होफानोसै आं बिथांजों लाभ इउ अल लोगो मोनगोन गासैबो अनसायगिरिफोर नैबे चेनेलखौ ब्लग खालामलांनो सानदों None of NASA's rockets go at escape velocity. All of them go at about 8 kilometers per second when the escape velocity is about 11 kilometers per second. So how do they escape the Earth? Well, what I've heard these rockets do is establish orbital velocity. And I know that orbital velocity is less than escape velocity. So perhaps it's to save fuel and get into orbit, and then once they get into orbit, they can use gravitational injection to go wherever they want to go later. I think that's exactly right. Congratulations. You just won $1 million. Ball sack. Okay. Only one student in the class.